दुलाराय बर' फरायसाफोरनि बानजायनायाव हारिमु मावबादाफोर दङ बे दिनै थुंगे बिबारखौ लाना मा बुंनो सानो? गिबियावनो मिडिया नोंथांमोननिसिम क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै गाहाम हामलायथि बावहरग्रोबाय। लोगोसेयैनो फैगौ बैसागुनिबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाहरबाय। रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' हारिमु आफाद आरो रामफलबिल दख'रा बैसागु खुंफुं आफाद आरो BCCA रामफलबिल बे मोनब्रै आफादजों थांनाय 1 एप्रिलनिफ्रायनो बर'नि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बा, बारदै सिख्ला, मोसाग्लांनाय, दावस्रि देलाय आरो बेजों लोगोसेहाय खाम, सेरजा, सिफुं दामनायनि फोरोंथाइ मावबादा बियो बर'नि दोरोङारि मोसानायखौ लानानै थांनाय 1 एप्रिलनिफ्रायनो दिनैहाय 9 सानसिमावहाय दिनै थुंगे फैबाय। दा बे थुंगे फैनायावहाय आंखौ दिनै बे गाहाय आलासि महरै हांख्रायनाय लेंहरनायनि थाखाय आङो बिथांमोननिसिम बे आफादफोरनिसिम हामलायथिखौ बावहरबाय। जे दुलाराय बर' हारिमु आफाद हिसाबै बा बर'नि माहारि आफादफोर हिसाबै जोंहा मोनसे गेदेरथार आरो गिदिर थांखि दं। बे थांखियानो जाहैबाय जोंनि बर' हारिमुनि दोरोङारि मोसानायखौ जों बुहुमाव बोरैहाय जों गेरेमसा खालामलांनो हायो, बेजों लोगोसेहाय बुहुमाव जोंनि हारिमुखौ समायना रमायना रंगिना संगिना हारिमुखौ जों बुहुमाव दिन्थिफुंनानै गेदेरथार थांखिजोंनो बेजों लोगोसेहाय जोंनि बर'नि गामियाव खाम, सेरजा, सिफुंनि जथानि रिंखांनाया माबोरैहाय गोमफैफिनगोन बिनि उद्देश्यखौ लानानैनो जोंनि बर'नि हारिमुवारि आफादफोरनिजों लोगोसेहाय जातीय आफादफोरनि मावनायनि बे गुबै उद्देश्यनि थांखियानो जाहैबाय बे मावबादानि गेजेरजों जों हारिमुवारि सांग्रांथि आरो फेहेरनायखौ लाबोनाय आरो बेखिनि। साबेसे सोलोंसाफ्रा बाहागो लादों? दिनैहाय बेहाय आं नुनो मोनदों जे 100निबो फरायसाफ्रा बेहाय बाहागो लानो हादों आरो जोंहा मोनसे गेदेरथार थांखि दङ। बिदिनि गेजेरजोंहाय मावबादा खुंनायनि गेजेरजोंहाय जोङो फैबाय थानाय समावहाय जोंनि दोरोङारि मोसानायखौ बिश्व दरबाराव जोङो बिश्वनि दरबारावहाय जोङो गिनिस रेकर्ड वार्ड खालामनायनि बाथ्राबो जों साननो हायो नामा, जों बेखौ सिमां नुगासिनो दङ आरो बे सिमांखौ जों सानसे मोगथाङाव आबुं खालामहैगोन। आरो बे आबुं खालामनायनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि मावबादानि गेजेरजों जों मोसागिरि आरो दामगिरिफोरखौ बांहोनाय आरो फोरोंनाय बेनि गेजेरजों। हारिमु मावबादाखौ बे दिनै थुंगे बिबार मा बुंगोन बेखौ लानानै? दिनै जे रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोङो जोंनि ओनसोलाव थानाय माखासे आफादफोरखौ लाफानानै दिनैहाय जोङो जे हारिमु मावबादा खुंदों बियो थांनाय 1 एप्रिलनिफ्राय जागायनानै दिनै 9 एप्रिल बे 9 एप्रिलावहाय जोबथा फैबाय। दा दिनैहाय जोङो बेयावहाय गासै सोलोंसा हिसाबैहाय जोङो 150सो जे फरायसा फरायसुलिफ्रा दिनै बे हारिमु मावबादा खुंनाय बे हाबाफारियाव बाहागो लादों। दा दिनैहाय जोङो एसे आगोलावहाय जोङो नायबाय जे जोंनि फोरोंनाया बेसेबां साक्सेसफुल जाखो। दा बेखौ नायनानै नुबाय जोङो जे दिनैहाय जे बे 9 दिननि जे हारिमु मावबादा खुंनायनि गेजेरजोंनो जोंनि मेक्सिमाम बेयाव सोलोंसालि बा सोलोंसा बा फरायसाफ्रा जेरैबायदि जे मोसानानै दिन्थिबाय, बेवहाय जोङो मोनसे खुनु सन्देह गैया जे जोङो खम समनि गेजेराव बे फोरोंथाइखौ जोङो होदोंब्लाबो दिनै बागुरुम्बा मोसानाय आरो बे दावस्रि देलाय मोसानाय बेखौ जोंनि बांसिन सोलोंसाफ्रानो जोङो रोंनाय बेबायदि मोसानायखौ जोङो नुदों। आरो खाम दामनायावबो जोङो बेबायदिनो नुदों। बाखिखिनि बे एसे उन्दै गथ'फ्रा बिसोरो एसे माने मानसियाबो उन्दै नालाय बे हिसाबैहाय एसे मोसानाय आरो नैबे दामनायफ्राव एसे खम जानाय बे जिनिसखौ जोङो एसेल' नुदों। थेवबो जोङो दिनै 150 जननि गेजेराव बांसिन सोलोंसालिफ्रानो माने पारफेक्ट जे जिनिसखौ जेरै मोसानाय, खाम दामनाय, सिफुं सुनाय आरो बे सेरजा माने हुनाय बे जिनिसखौहाय दिनै जोङो माने मेक्सिमाम बांसिनखौनो जोङो बिराद माने जाफुंसारनाय बे जिनिसखौहाय जोङो दिनै मोनदों आरोखि।